दुखु जायो आरो बे दुखुखौ आं बिमा बिफानो खिथानो हाया रावनोबो खिथानो हाया दिनै फुंनिफ्राय एनिथिं एमजेआ जे आंनि सायावहाय जे गोबां बेफोरबादि पस्ट होबाय थादों बे पस्टनि सायावहाय बे पस्टआ बेसेबां सैथो आरो बेसेबां नंखाय बेखौनो आङो नोंथांमोन साफ्रोमनिसिम आङो फोरमायनो होननानै फैबाय। हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्रायो आसा खालामनाय थाबावो आंनि चेनेलाव गोदानै सोरबाफोर हाबनानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय। ओमफ्राय दिनै आं मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननिसिम भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। प्रिटियाबो गावनि दुखुखौ गाबै गाबै फोरमायदों आरो जाहा एमजिआबो माने गावनि दुखुखौ गाबै गाबै फोरमायदों। सोरनिया सैथोसिन बेखौ सोर मिथिबावगोन दा। संनाय खावनायनि लामायावसै आरो लोगोफोर मा ओंख्रि संनाय जायो। ओमफ्राय लोगोफोर मैयानि भाइरेल भिडिअनि सायाव आं फंनैसो बुंदोंमोन आरो बेयावनो सासे मानसि ओरैबायसा गाज्रि कमेन्ट आरो लोगोफोर मालायखौ बुजायनो रोङा सैमा गियान ओरैहाय आरे लोगोफोर जोंलाय मानो बुजायनांगौ जाखो दाबायदियावखि सोरखौबा बुजायनानै सोरखौबा दमन खालामनो हानाय जोंफोरा मोन्थाय दं नामा लोगोफोर गावखौनो बुजिखानायखा। दा एमजिमोन बायदियानो एसे गेदेर मानसियानो जुदि मालायखौ बोसोन होग्रा मालायखौ गियान होग्रा मानसियानो जुदि इफोरबायसा माने हालोदाव दङ आरो दा लोगोफोर होमबा इसोरखौ मा होननानै जोंलाय बुजायनांगौ। जोंहा बुजायनांगौनि जेबो मोन्थाय गैया आजिखालि सोरखौबा बुजायनो थांनाय माने लौरु मोननाय लोगोफोर नङा होमबा। ओमफ्राय लोगोफोर आं मैयायो माने प्रिटिनिबो भिडिअ बिराद मोजाङै माने क्लियारलि नायदोंमोन आरो बियो माने एन्सारखौ होदो लोगोफोर रिप्लाइखौ बिराद दुखुबो मोनदो गोसोआव माने जों बिमा माहारि जानानै जोंबो सासे गथ'नि बिमा नङा होमबा लोगोफोर आंबो दुखु मोनदो बिराद माने माबानानै आरो खोनानानै प्रिटिनि जिउ जारिमिन दुखु दाहा गासै माने अपेनलि क्लियारलि माने बुंनानै लादो आरो बियो माने जेबो लाजिया जासे गावनि दुखु आफोद मा जादों मा जायाखै सब बाथ्राखौनो माने खेंफोरना होदो आरो ओमफ्राय दा गोरोन्थिया सोरनि जोंबोथ' मिथिला माने खोनानाय बाथ्रा सोरनिया राइट सोरनिया रं ना एमजिनि गोरोन्थि ना प्रिटिनि गोरोन्थि जोंबोथ' जेबो बुंनो हाला दा लोगोफोर जियानो जादोला इफोरबायसा दावराव दावसि जानाङामोन आरो बिसोरथ' आरो मस्थ' मालायखौ बोसोन होग्रा मालायखौ बुजायग्रा मानसिखा इफोरनो जुदि इफोरबायसा जायोब्ला आरो जोंलाय फिसाफोरा मा बुंबावनो नङा होमबा लोगोफोर। ओमफ्राय आं माने फंसे खोथाखौ दुखु मोनदों आरो निजिनि प्रिटि बुंनाय बाथ्राखौ दै लोगोफोर निजिनि फिसानि गाइखेर बायनायावबो जुदि 50-50 जानांगौबा हिन्जावा मोनसे हौवाया मोनसे इदि जानांगौबा जुदि निजिनि फिसानिखौनो इदि सानलायनांगौबा नोंबा नों आंबा आं सानलायनांगौबा इसे दुखु मोनदों आं बे बाथ्रा फंसेखौ लोगोफोर। गाइखेरखौ जुदि नोङो पेकेटसेयानो जागोन ओरै होननानै होनलायोबा ओमफ्राय हिन्जाव आरो मा बायफ्लेबाय थानो खनले मानो बायबाय थानो पेकेटनि लाखानि होननायावनो जुदि बेफोरबायदा दुब दाब गुब गाब बुलायलायनाय सोबालायनाय जायोब्ला इखौ इसे बिराद गोरोन्थि मोनदों आरो आङो एमजिनिखौ मा बुंनो आरो दा सोरनिया माने रं सोरनिया माने राइट इखौ माने बुंनोनो हाला होननाय बायदि आरो जियानो जादोला बेफोरबायसा जानाङामोन आरो जिबनाव माने हाबा जाबाय जेला दा गथ' सासे मोनबाय अन्थाव बाथाव गथ' सासे मोनबाय हौवासा मोजाङै मिलायनासो जानांसिगौमोन बेफोरबायसा गोजान थालायनानै दान्थे बिदान्थे जालायबाय थानाया एसे गाज्रि आरो लोगोफोर जियानो जादोला सारनो होननानै आं फैनो गोनां जाबाय। गावनि हौवा सानदोंमोन आङो बेनि थाखायनो आङो हाजासे आङो बेखौ सैथोयै आङो निमाहा होबोदों। गोबां आंखौ नासयबोब्लाबो आंनि बिमा बिफाखौ इभेन आंनि बिफाखौ बुनो सोनो थाखाय बियो गसंख्रांलायब्लाबोनो सिथारनो थाखाय आंनि बिमा आरो आंनि आंखौ बियो सिथारनो नायबाबोनो आं सैथोबोदों निमाहा होबोदों। नाथाय दिनै जे आंखौ आंनि स्वभाब चरित्रखौ गाज्रि होननानै देखायनो थाखाय जे दिनै ससियेल मिडियायावहाय पाब्लिक नोंथांमोन रायजो राजा साफ्रोमखौनि मेगनफोरखौ खाना खालामनानै गावनि महर
मानसिफोरखौ गावखौल' मोजां मोनहोनो थाखाय जे मोनसे बिनि टारगेट नैबे टारगेटखौ आं नोंथांमोननिसिम आं दिनै बेखेवनो गोनां जाबाय। थ' रायजोफोर गोबाव सम जानानै थांबाय हाबानि उननिफ्रायनो एनिथिं एमजेआ आंनि मबाइलखौ हेकिं खालामनानै दोननाया। बे खोथाखौहाय आङो सिगां मिन्थियामोनबाबो आङो गैयाबाबोनो आङो मास मोनब्रै मोनबासो जाबाय। बे समावहायनो आं मोनथिदों जे एमजेआ आंनि मबाइलखौ जे हेकिं खालामदों बेखौ आं मास मोनबा सिगां मोनथिदों आं। थ' गोबां बियो बेरेखा ससियेल मिडियाफ्राव बुंनाय आरो आंजों थानो गोसो गैयि आंनिफ्राय बोरै बियो खारग'नो हानाय बेफोरो मोनसे बिनि गोसोआवहाय बिराद प्रसेस सोलिबाय थादों। बिनि थाखायनो बियो मोनसे प्रमान नागिरनो थाखाय आंनि सायावहाय बियो मा खालामदों आंनि मबाइलखौ बियो हेकिं खालामदों। थेवबोनो जेब्ला आं मास मोनबा सिगांनिफ्रायनो जेब्ला आं मोनथिदों बियो आंनि मबाइलखौ हेकिं खालामदों आं बेखौ अपेन चेलेन्ज होदों। नों आंनि चाहे जेसेखिया नोङो आंनि मबाइलखौ नों हेकिं खालामा मानो नों जेसेखिया हास्थाया मानो नों आंनियाव जेबो गोरोन्थिखौ मोननाय नङा आरो आं नोंखौ माब्लाबाबो आङो थैनानै थांजासे आं नोंखौ डिभर्स होआ होननानै आङो बुंदों। मानोना बियो आंनिफ्राय गोजानाव थायो। बियो सम बियो फैथियो फैनानै बियो माबा मोनसे गोरलै बिसयफ्राव बियो बाहाना नागिरफैयो रागा देखायो आंनि सायाव अत्याचार रागा देखायनानै बियो ओंखारनानै थांथियो। बिनिफ्राय बियो मा होनो गोबां बियो फन हरा सप्ता खनसे फन हरा 10 दिन फन हरा नै बेफोरबादि बियो खालामो। ओमफ्राय आंनि मबाइलखौ हेकिं खालामै बियो नायबाय थायो आरो जमै थायो। माब्ला मोनसे दाय मोनगौबा माब्ला मोनसे दाय मोनोबा बे दायखौ देखायनानैहाय नोंथां रायजो राजाफोरनि मोखाङाव देखायनानै आंखौ गाज्रि होननानै आंनिफ्राय बियो गोजान जानगारनो हागोन खारग'नो हागोन बे रिलेसननिफ्राय बियो नागिरबाय थादों। दिनै जेब्लाय हक दिनै जों चाहे वेस्ट बेंगलानो हक चाहे जों नेपालनि हक चाहे जों जिखुनु जायगानिनो हक जों बर' जों साफ्रोमबो बर'खायनो दिनै नोंथांमोना जायफ्रा बिटिसि बादि जायगायाव थानानै दिनै गोग्गा खालामनानैहाय आंल' बर' होननानैहाय बादि बेफोरबादि नै वेस्ट बेंगलनि बर'फ्रा बिदि नै वेस्ट बेंगलनि नै नेपालनि नै बेफोरबादि जायफ्रा कमेन्ट्स होदों नोंथांमोननिसिम बुंदों नोंथाङा जे बर' रावखौ रायदों दिनै आं मानो बे बर' रावखौ रायदों दिनै जों वेस्ट बेंगलनि बर'फ्रा मानो बे रावखौ रायदों मानो रावखौ बे बर' बिमानि रावखौ मानो रायदों जों जुदि बर' नङामोनब्ला जोंनियाव जुदि बर'नि थै गैयामोनब्ला दिनै जों मानो रायदों आरो नोंथांमोना जे बिटिसिआव थानानै दिनैहाय नोंथांमोना गिदिर खोथा बुंदों दिनै नोंथांमोना मा मिथिगौ जोंनि वेस्ट बेंगल बादि जायगानिफ्राय दिनै बेसेबांबा शत मानसिफ्रा मा होनो थांनानै बै समावहाय बर' हारिनि थाखाय दावहा नांनायावहाय जोंनि वेस्ट बेंगलनि बर'फ्राबो दंमोन। गोबां बिमाफ्रा गावनि गोरबोखौहाय खोमानानै लानो गोनां जादों। गोबां आइजोफ्रा दिनै बेफोरबादि गावनि हौवाफोरखौ खोमानानै लानो गोनां जादों आरो दिनै गोबां जोंनि गेदेरमाफ्रा दिनै जोंनि वेस्ट बेंगलनि गेदेरमाफ्रा जायफ्रा गेदेर पस्टफ्राव दंमोन पजिशनफ्राव दंमोन सरकारिनि दिनै गोबां दिनै NDFB फोरखौ जोंनि मा होनो जे बर'नि दावहारुफोरखौ गोबां बिसोरो सहाय खालामदों बिसोरो जाहोदों लोंहोदों समाव दोनखोमाफैदों नै बेफोरबादि गोबां दिनै खामानि मावदोंमोन। नोंथांमोना दिनै बबेखौ लानानै गोग्गा दुग्गा जानानै दिनै रायजोनि खोथा बुंहरदों नोंथांमोना बेनिखायनो बिराद दुखु जायो आरो बे दुखुखौ आं बिमा बिफानो खिन्थानो हाया रावनोबो खिन्थानो हाया नाथाय दुखु मोनो दिनै नैबे भिडिअखौ लाबोनो आं गोनां जादों। नोंखौ गोबां मानसिया मिनिगोन पार्सनेल प्रब्लेमबो लाब गैया नाथाय प्रिति नों जेरैबायदि काट खालामनानै भिडिअ बानायो आं बिदि बानायनो बुंलांजोबगोन आं सैथोआ सैथो नंखाय बुंनाय नङा। हाबा जादों सानैजों मोजां मोनलायनानै रावनावबो सोङाखै। नोंगौ जोंनि केथलिक धोरोमावहाय सादि ट्रेनिं लायाबा हाबा मोना आरो आंनि बिमा बिफा बा सोरबायाबो आयेन बारसिनानै हाबा होनो हाया। रायजोनि समाजनि नेम बायदि बयनिबो जिखुनु धोरोमनियाव समाजनि मोनसे नेम थायो धोरोमनि नेम जायनि थाखाय नोंसोर नेनो हायियाव नोंगौ आं बिमा बिफाजोंबो गाज्रि मोनलायना थानाय बायदि जादोंमोन मोनसे समाव
नाथाय नों बुङो आंनि बिमा बिफाखौ आंनि बिमा बिफाजों सोलिखायामोन दासो अनफ्लादोंनो गारखासिगौमोन आंसो बुजायदोंमोन बिदि नङा खोथाया आं दुखु मोननानै थादों बिमा बिफानो सोरबा एरनांगौमोन नोंखौ आसथामसो खालायनायमोन मामोन आरो सैथोखाबो जायनि थाखाय गाज्रि मोननानै थादोंमोन बिसोरो नाथाय बिसोर पारमानेन्ट गाज्रि मोननानै थायाखै नोंखौ लेखा फरा रोङा मबाइलखौनो थुनो रोङा जोंनि थाखाय लायाबो बिसोर बिदि दुखु मोननानै थादों सोरजोंबा आसथामसो खालायनाय मानाय बिदि हिनजावखौसो मोनहैबाय नामा बिसोर बिदि सानदों जानांगौ बिसोरबो आंबो दुखु मोनदों आंनि बिमा बिफाया जे रायज्लायनो फैयासै मायासै आरो बिसोरबो समाजनिनो बारसिगोन दासान्दि ट्रेनिंआबो जोंना ट्रेनिं लायाबा जों हाबा मोना जायनि थाखाय उपाय गैयियाव आङो बिहावबो जिहेतु पास्टर बुंबाय नोंसोर कर्ट मेरेजल' लानानै थायोब्ला ससियेल मेरेज होआब्ला गोबां लासिं सिं जागोन समाजखौ जायनि थाखाय गावसिनाव थाइसे फैसा गैया होननानै सारेन्डार जाग्रोखाबाय अब्लाबो दे अब्लालाय नोंसिनि सनमानखौल' बाजि सैथोआ सैथो प्रिति थगायफेरा आंखौबो हाबाखौ आंनो खुंजोबदों होनो नोंखौ नोंसोरबो सापर्ट होदों बेदराव अमा बेदर नोंसिनि न'खरनि मानसिफोर अमा हरदों नाथाय ए टु जेड पेन्डेलनिफ्राय लानानै गासैबो खरस बोरमानिफ्राय लानानै बेदर जानाय लोंनाय आं बुंनो दरखार गैयामोन बेखौ आंबो हाबा खालामदों आंनि मान सनमान गारजोबनानै आंनि थाखा गारजोबनानै जोंनाव सम बायदि नेयालासिनो हाबा मोनग्रोयैखाय नोंसिनि गोसो बायदि नोंसिनि गामियाव पार्टि होदों अब्ला बे समाव गथ'आ दंखायोमोन उदैयाव दंखायोमोन नाथाय बे नङादि जोंनि केथलिक धोरोमा जोंनि बिमा बिफाया नोंखौ एक्सेप्ट खालामा नाङामोन नोंखौ फार्स्टआव दुखु मोनदों बिसोरो बेलेगजों रेजिस्टारिनि बायदि जाखादों मादों होननानै खोनानायखाय उनाव अनफिनदों नाथाय नोङो बिमा बिफानिफ्राय आंखौ डाइरेक्ट आं प्रुफियाव बुङा संसार जानो ना जाला बेफोरबायदि मेसेज नोंनिफ्राय दिनै गोबां दुखु मोनो नोंखौ नों बुंदोंना आं नोंखौ सोबादों बुथारनो नागिरदों माबादोंनो बिमा बिफाखौ बुनो नागिरोनो आं बुंलांगोन बे भिडिअ जों नायजोबोबासो बुजिगोन नों आंखौ ससियेल मिडियायाव फरवार्ड खालामनो नागिरदोंना जबलेस जब गैयिखाय गावहा जब दंखा जेबो नङा आंनि देरसिन दाया बेनो आं नोंखौ थाहैफानो हायाखै पारमानेन्ट थांलाय फैलाय खालामो आरो आसामाव फैयामोन आंना किसुमान बुहुद खामानियानो जाया दाबो न' लुदों हाबाया जाबाय थांबाय हाबानि हरावनो नोंनि बिमानैयाबो गोसोआव दंबा नोंसिनावबो हाबा जाहैफिनगोन नामा होननानै सोंदों हाबानि हरखालि अब्ला औ जाहैफिननांगोन समाजनि नेम बायदिथ' आजावगोन बुंनायाव नों फाग्लि बायदि होननानै दुब्लि बारियाव थांदों लायफिनलायनानै नोंनि बिमानैयाबो थगायाबा बुंनो आं सिरि थानांदों आंनि मोनसेबो खोथा सलिया नोंजों थाफादों आं आसामाव फैजानो बायो होमबाबो आं जबरदस्ति फैया होनना खामनायानो बाव ओरैजोंबो थाबाबो आंहा इनकामबो जाया दा बेयाव मा नोङो आंहा इनकाम जायाबाबो दाय साख्रि आवलाखायसो लाफैदों आंनि साख्रिजों जादों आसामाव फैबाबो दाय जायनि थाखाय आं दख'ना बिजनेस खालामदोंमोन नोंबो एडभार्टाइज होफादों जेब्ला फैसा बुरजा फैनाय नुबाय बिमाया मा खालामबाय बे दख'नाया नोंनिया नोंनि आंनिया आंनि जायनि थाखाय आं हगारना होदों दे होबालाय नोंसोरनो खालामदो दख'ना बिजनेसखौ दिनैनि दिनाव दख'ना बिजनेसा दो थैबाय मा जाखो खिन्थु नोंनि आंनि साना नामा आं बे कल रेकर्डखौ लास्ट खालामो बेनो लास्ट भिडिअ बे जाहैबाय बे मोदैया ओरैनो थांनाय नङा गुसु बिमा बिफाखौ नांगौना जोंखौ नांगौ कर्टआव लिरनो होलायो आंखौ आंनि बिमा बिफानि थाखाय आं बोरै गानो आंनि बिमा बिफाखौलाय आं सासेल' फिसा नोंखौ बुदों होनोना गोदोना सेरथेदों मानसिफोरनो खिन्थालाबायो आं सैथोखौ बुंलांगोन सैथोआ सैथो आंनावनो नांगोन दिनै आं मा खिथाहरफिननो जायो लिडारफोरखौ लुबैयो नोंसिनि बे न'खरनि मेटारफोरखौ बिदि ससियेल मिडियायाव होनाङा आंबो बुजिगौ होनाङा नाथाय आं मा खालामनो जों ससियेल मिडियायावनो ओंखारबाय थाग्रा आंनि हिन्जाव देहा साख्रि गैया दा बेखौबो फरवार्ड खालामा होननायदों खालाम गाज्रि बुंजाबाय थायोब्ला निस्सय
बांसिन सोलियो गाज्रि नुखागोन जों बायदिखौ मिनिगोन दा गोबाङा हेटार्सफोरखासै आंनि बिब'नो आं विल चेयार बायना हरदोंमोन थैयैनि सिगां